Bodoland 24 आव खौरां फोसावनायनि गोहोम चिरांनि बायला जिल्ला फरायसालिनि रादाब फोसावदोंमोन। MCLA नन्दलाल मगरआ फरायसालियाव थिं दोथाबना होबाय। जिल्लानि खुंग्रि हालामनि 832 नं भुर बस्तिगुरि फरायसालिनि गाज्रि थासारिखौ फोसावना होदों, जेराव बेनि उनाव सायख'जानाय MCLA नन्दलाल मगरआ खौरां लाहैदोंमोन। खौरां लाहैना खोथा होदोंमोन नन्दलाल मगरआ, जेरै खोथा होदों एरै मावफुंना होबाय थिं गैयै थासारिखौ थिं हरना। दासान्दि थिं दोनाय खामानियाबो सोलिगासिनो दं। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बिथोन होनाय बायदि MCLA नन्दलाल मगरआ बायला जिल्ला भुर बस्ति फरायसालिखौ थिं हरनानै मोजां थासारि लाबोना होफैयो। गोबाव सम अखाजों मोगा-मोगि जानांना फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ फोरोंदोंमोन, जेराव दायो बे जेंनाया जोबो। बे फरायसालिनि माखासे आद्रा थानाय खामानिखौबो BTC सरकारनिफ्राय मावफुंना होगोन आरो बेनि खामानियाबो सोलिगासिनो दं होनना MCLA नन्दलाल मगरआ मिन्थिहोयो। बिथांखौ जों जोबोर साबायखर होनांगोन। बिथाङा दाखालि थांनाय 11 थारिखआव फैनानै बे फरायसालिखौ नायफैदोंमोन। लोगोसे खोथा होलांदों बिथाङा। खोथा होनाय लोगो लोगोनो दिनै खामानिखौ मावबायानो। जों बिथांखौ गोजोननाय होनांगोन आरो बिथां मावनायखौ। सिगांथ' बहुद मोगा-मोगि जानांदोंमोन। फरायसालियाव फरायसाफ्रा फैयोब्ला मोजां रोखोम क्लास लानो हायामोन। बेबायदिनो अखा हायोब्ला 10टा बा 11टानि गेजेराव हगारनांगौ जायोमोन आरो बे समाव। बिथांखौ जों बाख्नायनांगोन। बे जोंनि SMCनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा बिथाङा ओरैबायदि मावफैबाय हाखु दाखुयैनो फैनानै जों बिथांखौ